गिबियावनो साफ्रोमबो मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम आङो साबायखर बावबाय दिनै बेयाव फैनायनि थाखाय। दिनै जों प्रेस मिट होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था होबोगासिनो दङ आरो देग्लायबो जोङो सासे सायख'नायखौ जोङो नुबाय। जोंनि जुरि बर्डआ सायख'बाय आरो बिथांमोनहा सायख'नानै हरनाय केन्डिडेटखौ जोङो एप्रुभ खालामबाय। देग्लायनि बान्था मोननो गोनां केन्डिडेटनि मुङा जाहैबाय फरेस्टमेन अफ इन्डिया। नोंथांमोनहा बयबो मिथिगौ बिथांनि मुङानो जाहैबाय जादब मलाय पायें आरो बिथाङा पद्मश्री बान्थाबो मोनदों। दा बिथाङा समाजनि थाखाय मोजां खामानि मावदों। दिनै बिथाङा सासे इन्टारनेसनेल फिगार बयबो मिथिगौ आरो बिथांखौदि जोङो मोननो हादों सासे बान्था मोनगिरि हिसाबै बे जोंनि खाफाल मोजांनि बाथ्रा आरो बिथांनि जि मावनाय बिथांनि जि सिन्ताधारा बेखौबो समाजा मिथिनांगोन। थांनाय बोसोरफ्राव जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थाखौ कनफाइनमेन्ट मोनसे सिमायाव जोङो दोन्दोंमोन, नाथाय देग्लायनिफ्राय जोंनि साननाया फैबाय जे बेखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव लांनांगौ आरो फैगौ समफ्राव इन्टारनेसनेल जायगायाव थांनानै बे एवार्डखौ जों जाहाथे होनो हायो। आङो बिटिआरनि मानगोनां CEM बिथां प्रमद बर' सारखौ आं साबायखर होगोन। बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा बोसोराव 10 लाख थाखा होबोदों आरो देग्लायबो होबाय। दा बिनि थाखायनो आं साबायखर बावगोन। बै हाबाफारिखौ जोङो दिल्लीयाव खुंगोन 18 एप्रिल गुरुदेबनि 164थि जोनोम सानाव आरो बै हाबाफारियाव भारतनि मानगोनां मिनिस्टार अफ ट्राइबेल एफेयार श्री अर्जुन मुन्डा बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै थागोन आरो कनसेन्ट होखाबाय। लोगोसे जोङो जोंनि बिटिआरनि मानगोनां CEM बिथां प्रमद बर' सारखौ जोङो हांख्रायदों बा आसामनि मानगोनां मन्त्रि मुस्रि उर्खावगोरा ब्रह्मखौ जोङो हांख्रायदों आरो रायजो सभानि मानगोनां MP रोंगोरा नार्जारी सारखौबो जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसे माखासे जोङो मेलेमजिबि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन आरो जोंनि प्रग्रामा दा बे रोखोमनि जोङो आसामनिफ्राय 300सो मानसिफ्रा थांगोन आरो बुंनांगोन जोङो ओरैबायदि मोनसे लुबैदों जे बैयाव जाय बाहागो लाहैगोन हौवाफ्रा गासिबो गामसा गाननानै थांनांगौ, गस्ला गुफुर आरो गामसा गोथां आर'नाइ बेखौ जों लुबैदों आरो बे जोंनि मोनसे गोदान सानथौ आरो आइजोफ्राबो जाय जेरै हागौ एरै गाब गोनां दं। जाय बिथांमोनहा जायखिजाया फोथाराव एक्सेलेन्ट खामानि मावदों बिथांमोननो होनाय जायो। बे गाइडलाइनखौ जोङो ट्रास्टआ जुरि बर्डनो जों गथायदों आरो जुरि बर्डआ खुनु कन्ट्रभार्सियेल गैयालासेनो गाइडलाइन मथे सासे डिजार्भिं केन्डिडेट बिथांमोनहा सायख'दों। बेयाव जोंहा गोजोननाय दङ आरो जादब मलाय पायें बायदिखौ जोङो सासे बिजाथि महरै मोनदों बान्था। बे बान्थाखौ होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय गुरुदेबनि फिल'सफिया थांनानै थानांगौ। गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ जोङो गुरु होननानैल' ब्रह्म धर्मनिल' फोसावगिरि होननानैल' जों थायोब्ला बे गोरोन्थि जागोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों। दिनै मानसिफ्रा मिथिनो हमबाय आरो मिथिनांगोन जे गुरुदेब बायदि जोंनो सासे आरोबाव नांबावगौ जोंनि समाजाव जाय मानसियानाखि गुबुन धोरोमनि मानसिखौ मुगैया, गुबुन हारिनि मानसिखौ मुगैया, गुबुन हारिमुनि मानसिखौ मुगैया, बयखौबो खौसे खालामनानै समाजाव मोजां रोखोमनि मोनसे थासारि आरो जौगाथाय लाबोनायनि थांखिजों जांख्रिथाय जाय दैदेनगिरिया लाबोनो हायो बैबायदि दैदेनगिरिखौ जोङो नांगौ। दा बेखायनो जोङो उननि समफ्राव आरो सानदों गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थाखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव जों लांगोन। बे जोंनि